खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। स्कुल कलेज खुलिनायनि थाखाय सोरखारा गाइडलाइन फोसावदों। चिरांनि दादगिरि जाथायनि सायाव रुनिकाटा थानायाव एजेआर होबाय। गिबि मन्थ्रिया UPSC आनजादाव उथ्रिनो हानाय आसामनि बिजाथिफोरनो साबायखर बावदों। गवालपारायाव रैखाथि बिफाननि अपारेशनाव बेफ्रुग्रा बेसाद बोखांदों। आगुनि CGI रन्जन गगैनि देहायाव COVID-19 पजिटिभ। दानिया आबुं रादाब। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनाङै लकडाउन खालामनायनि जुनै लान्थ्रि बन्द जानानै थानाय स्कुल कलेज आरो गासैबो सोरखारि बेसरकारि सोलोंथायारि फसंथानफोरखौ फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिननो सोरखारा थाम-थिम खालामदों। बेजों लोगोसेनो स्कुल कलेजफोरखौ खुलिनायनि थाखाय माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइनबो फोसावदों रायजो सोरखारा। गोबांसा रोंगौसारफोरनिफ्राय बोसोन लानानै रायजो सोरखारा बे गाइडलाइनखौ थि खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। सोरखारि गाइडलाइन बादियै फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय स्कुल कलेजफोरखौ खुलिनो थाम-थिम खालामनाय जादोंब्लाबो थासारिखौ नायनानैसो बेनि बिथांखि लानाय जागोन। बे फरा फोरोंनायाव साफ्रोमबो फरायसाफोरानो बाहागो लाथारनांगौ होननानै खाना होनाय जायाखै। गोसो गैयै फरायसाफोरा बाहागो लायालासे थानो हागोन। बबेखानि बे फरा फोरोंनायाव बाहागो लानो गोसो जानायनि बागै फरायसाफोरा गाव गावनि स्कुल कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि गाहायनो फोरमायग्रोनांगोन। बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो थाखो खथायाव सुबुं जानथायखौ मानिनांगोन आरो 8 फुट गोजान नागारनानैसो फरायसाफोरा जिरायनांगोन। मख'नो गोनांदि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ COVID-19 टेस्ट खालामग्रोनाय जागोन आरो बेनि रिपर्टआ नेगेटिभ ओंखारब्लासो फोरोंगिरिफोरा फरा फोरोंनो हागोन। 5 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम थाखो खथाफोरखौ जायगानि सुबुंफोर आरो पन्चायतनि सोद्रोमाफोरा साखोन-सिखोन खालामनांगोन। 15 साननि उन गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ सेनिटाइज खालामनांगोन। ओरैहाय अनलाइन क्लासआबो सोलिबाय थागोन होननानै गाइडलाइनआव फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि 1 थाखोनिफ्राय 4 थाखोनि फरायसाफोरनि थाखायबो जर'खा गाइडलाइन फोसावनाय जादों। गाइडलाइन बायदियै सानजौफुनि आदार जगायनाय समावनो गाहाय फोरोंगिरिया साफ्रोमबो फरायसाफोरनो एसाइनमेन्ट हरनांगोन आरो फरायसाफोरा बेनि फिननायखौ न'आवनो लिरनांगोन। एसाइनमेन्टआव मोननो हानाय नम्बरखौ इउनिट टेस्टआव बाहायनाय जागोन। ओरैहाय 5 थाखोनिफ्राय 8 थाखोनि फरायसाफोरनि थाखायबो जुनिया गाइडलाइन दं। मोनफ्रोमबो फरा फोरोंनायाव 90 मिनिटनिफ्राय 120 मिनिट जानांगोन। सासे फोरोंगिरिया सानफ्रोमबो 2-3 बेचखौ फरा फोरोंनांगोन। मख'नो गोनांदि 10 थाखो HS आरो सेमिस्टारनि फरायसाफोरा स्कुल एबा कलेजावनो फरायनो नांगोन। नाथाय बेनि गाइडलाइनखौ दासिमबो फोसावथ'नाय जायाखै। रोंगौसारफोरनिफ्राय सुबुरुन लानायनि उनावसो बेनि गाइडलाइनखौ काउन्सिलआ फोसावगोन। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोल दादगिरियाव थानाय समबारखालि मोनाबिलियाव जालांनाय राजखान्थियारि मुगैथाव जाथायनि हेंथायै रुनिकाटा पुलिस थानायाव गांसे एजेआर होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला UPPLनि सोद्रोमा गब्बरसिं बसुमतारी आरो बेनि फंबाय बिमल बसुमतारी मोना BPF दोलोनि मददगिरि लादु सुत्रधर, उनुस गुरुं, आमरेश सुत्रधर आरो सानु उरिया मोननि सायाव फुख्रिजों गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव लादु सुत्रधरा जोखोम जानाङो। बबेखानि बिसोर साब्रैबो गंसे साहा गलायाव घुगुनि जाफुबाय थानाय समावनो गब्बरसिं आरो बिमला फैनानै राजखान्थिनि बाथ्रा दिहुनफैयो आरो बाथ्रा दान्थेलायनाय जायो। ओरैहाय बे मुगैथाव खामानिनि थाखाय गरखा फरायसा आफाद आरो ओनसोलनि गोबां आफादफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रै हमनानै साजा होनो थाखाय दाबि दैखाङो। बुग्लिजानाय आरो दानख्लाबजानाय साब्रैबो BPF मददगिरिफोरखौ UPPLनि सोद्रोमाफ्रा बुथारनो नाजानायनि दाय जाबसिननानै बिसोर साब्रैनि बिमा-बिफा मोना जयैनो मुंसाइ होनाय गांसे FIR रुनिकाटा थानायाव थिसननाय जाबाय। बेजों लोगोसेनो दायनिगिरिफोरखौ गोख्रैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। UPSC बानजायनाय 2019 मायथाइनि आनजादाव उथ्रिसारनो हानाय आसामनि साफ्रोमबो बिजाथिफोरनो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गोजोननायजों साबायखर बावहरदों। प्रेस बिबुंसाराव गिबि मन्थ्रिया बुंदों दि UPSC आनजादाव उथ्रिसारनो थाखाय बिजाथिफोरा गोबां नाजानायजोंसो जाफुंसारनो हायो। बे आनजादाव उथ्रिसारनो हानाया इयुन जोलैनि फरायसाफोरनो थुलुंगा होनायजों लोगोसे लामा दिन्थिनानै होदों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय आसामनि साब्रै बिजाथिफोरा हादोरनि जौगानाय खामानियाव बिबान रुजुनानै खामानि मावगोन होननानै मिजिं खालामदों आरो बिसोरनि जाफुंसारनायखौ साबायखर बावनायजों लोगोसे इयुननि मोजां हामलायनाय बावहरनाय जायो। उदांस्रि साननि सिगां गवालपारायाव रैखाथि बिफाना मोनसे जाफुंसार अपारेशन खालामदों। गवालपारा पुलिस, भारतारि आर्मि आरो CRPFनि मोनसे जथाय टीमआ अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि बेफ्रुग्रा बेसादखौ बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्टजों बिथा खालामनानै गवालपारानि एडिशनेल SP अमिताभ बसुमतारीनि दैदेननायाव आगिया पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बरजरा हाजोआव रैखाथि बिफाननि जथाय टीमआ बे अपारेशनखौ खालामदोंमोन। बबेखानि बरजरानि दरनै हाजोआव सिग्रोमनानै फबना दोननाय गोबांथार बिबांनि बेफ्रुग्रा बेसादफोरखौ
रैखाथि बिफाना बोखांनो हायो। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 15 आगस्ट उदांस्रि सानखौ नोजोर होनानै आरो गेदेर उदखारि हामला खालामनायनि थांखि उदखारि थिउरियाफोरा बे बेफोरबाद बेसादखौ लाबोनानै दोनफैदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो बे जाथायजों लोगोसे फरेस्ट बरुवा दैदेननाय आलफा उदाङा लोब्बा थानो हागौ होननानै रैखाथि बिफाना सन्देह खालामनाय जादों। भारतनि आगु गाहाय बिजिरगिरि एबा CGI आरो आथिखालनि रायजो सभानि सोद्रोमा रन्जन गगैनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ टेस्ट जाबाय। आसामनि फिसा रन्जन गगैनि देहायाव मंगलबारखालि कभिड-19 पजिटिभ मोननो हायो। मख'नो गोनांदि रन्जन गगैया गावनि देहायाव कर'ना भाइरास सन्देरजानायनि बागै टुइट खालामनानै फोसावदों आरो बियो दा ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। रामनि जोनोम जायगा आरो बाबरी मस्जिदनि सायाव जारिमिनारि जोबथा राय होनायनि उनाव अयोध्यायाव राम मन्दिर गायसंनायनि हा फुजा होनायनि सिगां रन्जन गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ फैनाय खौरांखौ मोननो हानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।